ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ और पुराना कमेटी का जो फाइंडिंग्स हैं उस बेसिस पे इनको शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं दिया सकता है फैनायाव रङियावहाय नै जोङो एक्सटेन्ड जाबाय आरो ना इभिनिं एभरिवान नोंथांमोना सिगाङाव भिडिअ इन्ट्र मोनथाम नुखादों नङा होमबा इन्ट्र मोनसेया जाहैबाय जोंहा लाजिनो रोङै निलज्ज गन्थं गैयै हारि जाथि गैयै जाथि बंस गैयै न'खरनि रावबो गैयै सानैसो सुबुं हौवा हिन्जाव नङा होमबा बिथांमोननि गोबांथार ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थानायखौ जों नुनो मोनो बिथांमोना जेबो जाथि बंस गैया आरो लाजिनाय होननाय गन्थं गैया बेजों लोगोसे नोंथांमोना 6 शिड्युलखौ मानि थाखाय मोननो हाया बिथांमोना जाय जनागस्थिया 6 शिड्युलनि जिथुनाखि एसटि डिमान्ड खालामदों नङा होमबा बेखौ मानो मोननो हाया बिनि सायावबो फोरमायदों जा सासे मेलेमजिबि सुबुङा बेजों लोगोसे जोंहा गेमस्रि दैमारि जाय फावखुंग्रि एक्ट्रिस बर'नि नङा होमबा बिथांजोआ बबेयाव थांना फैनानै मानि थाखाय एक्सिडेन्ट जायामोन आरो दा मा हालोदाव दङ बिनि सायाव गुवारै फोरमायदों नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ फारि फारि नायलांजोब दा बे भिडिअखौ नायलांजोबनायनि उनाव नोंथांमोना सोर मा बुजिनो हायो निश्चय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय दा गिबियाव नोंथांमोना नैबे लाजिनो रोङै सानैनि भिडिअखौ नायनानै लाग्रो बिथांमोना बहानि आं बिसोरनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों नोंथांमोना नैबे निलज्ज सानैनि बा गन्थं मोखां गैयै जाथि खुरमा गैयै गथ' गथाय गैयै बिसि फिसा गैयै नैबे मानै मोख्रा बुन्दा आरो बुन्दिनि भिडिअखौ नुखाबाय नङा होमबा नोंथांमोना नुबायानो थाखाय फेसबुकाव नायबाथाय बिथांमोननि भिडिअफोरखौ नुबाय थाखायो दा आं बेखौसो बुंनो लुबैदों जे बिथांमोना जे ओरैबायदि नायथाव जायै बा असाइस बासाइस भिडिअ खालामबाय थायो नङा होमबा जेन गावसोर सानैल' ससियेल मिडियाखौ सालायदों बिमा बिफानि गावसिनि खालामनाय बे ससियेल मिडिया फेसबुकआ नङा होमबा फेसबुक प्लेटफर्म बा इउटुब प्लेटफर्म बा माबा मोनसे ससियेल मिडिया प्लेटफर्मा गावसोर बानायनाय बेखायनो गावसिनि गोसो बायदि बानायबाय थायो दा सोरबा बुङो बिथांमोना देखावना मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि गामियाव गावबुरा सेक्रेटारि गैया बिथांमोनखौ सामलायग्रा रावबो गैया मिथिबायना मानोना बिथांमोननि गामिनि गावबुरा सेक्रेटारियानो बेबायदि गोजाखा बेखायनो बिथांमोनखौ दबथायनो हायाखै बा सामलायनो हायाखै होननानैसो आं सानो दा बिथांमोनहा बुंनो थाङोब्ला बिथांमोननि गामिनि जिथुनाखि गावबुरा सेक्रेटारि ना बे बिथांमोनहा गावबुरा सेक्रेटारिया हिन्जावनि सिङाव दख'ना सिङाव हाबनानै थाग्रा आसान गानग्रा गोजा मिथिबाय बेखायनो बेफोरबायदि बिथांमोनखौ माने सोरबायदि ससियेल मिडियायाव लाजिथावना ना बा लासिं सिं भिडिअ बानायनाय मानायखौ दबथायनो हायाखै मानो होनना बुङोब्ला दिनै मबाइलखौ जोङो सोरबा गार्जेनाल' सोरबा बिमा बिफाल' नाया मालाबा समाव गथ' गथाय ज' थानानै नायो मालाबा गथ'फ्रा स्कुल गैयि समाव बा बहाबाफोर गथ'फोरखौ बेरायहैनो बायोब्ला ज'नो मबाइल देखायनानै होयो अब्ला थिग गथ'फोरखौ जाहाथे माबा मोनसे टाइम पास खालामनो थाखाय गथ'फोरनो दसे मबाइल दांहोयो बा नायहोयो बे समाव बिथांमोननि भिडिअफ्रासो ब्ला ब्ला नुजाफैयो लाजिनाय गैयि जातफ्रा मिथिबायना बे लासिं सिं माने बर' हारिखौ बिथांमोना फानगासिनो दङ लासिं सिं खालामगासिनो दङ मान सनमान होननाय गैया बिथांमोनाव गियान होननाय गैया दिनै बिथांमोना बैसो जाया नङा जाबाय गथ'नि बिमा बिफा जाबाय थेवब्लाबो बिथांमोना लाजिनाय गैया हा बे बैसोआ बेफोरबायदिबाव नामा नोंसोरल' हायो नामा खालामब्ला बेफोरबायदिखौ बयबो हायो संसार नाङैनो नाथाय नोंथांमोन बायदियानो दिनै उन्दै जाखांफुबाय थानाय गथ'फोरखौ फोरोंबोगासिनो दं बेफोरबायदि गाज्रि गियानखौ मिथिबायना दा नोंथांमोन बांद्राय गोलाव बुंनानै आं जेबो दरखार गैया बिथांमोना माने आं बेखौनो सानो बिथांमोननि गामियाव गावबुरा सेक्रेटारि गैया आरो बिथांमोना गामि गैया मिथिबायना बिथांमोननि गामिनि गावबुरा सेक्रेटारिया आसान गानग्रा गोजा मिथिबाय खेरा गानग्रा गोजा हिन्जाव दख'ना सिङाव थाग्रा गोजा बेखायनो बिथांमोना बेफोरबायदि खालामबाय थानो सुबिदा मोन्दों बा सुजुगखौ मोन्दों आरो खाबुखौ थारमाने मिथिबायना दा नोंथांमोना सेकेन्ड इन्ट्र होनाय बायदि जिथुनाखि जोंहा 6 शिड्युलनि जिथुनाखि डिमान्ड नङा होमबा सावथाल आदिबासि भाइमोना जोंहा जिथुनाखि कच राजबंसिफोरा जिथुनाखि जोंहा एसटि डिमान्ड खालामदों बेखौ बिथांमोना मानि खारनाव मोनफुंनो हाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै ला बिनि उनाव जोंहा गेमस्रि दैमारि नैबे एक्ट्रिसा फावखुंग्रिया गावसिनि एक्सिडेन्ट जानायनि सायाव मा फोरमायदों लोगोसे जोबथारनायाव मोनसे बाथ्रा दंबावो जोंहा हाग्रामा महिलारि सारा मैया दाख्लै जिथुनाखि निउ इयारनि थाखाय रायजो राजाजों बबेयाव लोगो हमलायहैया आरो मा सावरायलायखो नोंथांमोना बेखौबो गुवारै नायनानै बुजिना लादो आरो जेसेबां हायो एसेबां भिडिअखौ मोजां मोनबा शेयार खालामना हो जेसेबां हायो एसेबांनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव थुना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनायफ्रा नोंथांमोननिसिम नुबाय थायो आरो नैबे बिथांजोमोनखौ बुंनायनि गेजेराव मोनसे खोथा दंबावोमोन बावगारबोदों दिनै जोंहा मोनसे समाव जों खोनादों नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गेजेराव आइजो आफाद दाबाय होननाय हा बिथांमोन बायदिखौ बा ससियेल मिडियायाव फेसबुक इउटुब जेरावखि जाया माने रिल्स बानायग्रा बिथांमोना हुसियार जानांसिगौ नङाब्ला बिथांमोनखौ हमै साजा होगोन होनना बुंदों दा बिथांमोनहा बे आइजो आफादा बबेयाव थैनानै थाखो दाने बिथांमोननि बेफोरबायदि नायथावै बाथावै ससियेल मिडियायाव रिल्स भिडिअ बानायबाय थानायखौ नायनो मोजां मोननानैसो सिङाव हाबसो थानानै नोंथांमोनाबो नायगासिनो दं नामा बिथांमोनखौ शिक्षा होनो थाखाय नोंथांमोना गोसो गैला नामा बिथांमोनखौ शिक्षा होनो नङाबा नोंथांमोना मानो थाखाय आइजो आफादखौ दादों हा
मानि थाखाय आइजो आफादखौ दादों दिनै नोंथांमोनहा थासेयावबो जुदि जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि जुदि गुबुंले रिल्स भिडिअ बानायना होबाय थायोबा बै उन्दै नोंथांमोननि फिसाफोर जोंनि फिसाफ्रा मा जानो थांगोन देनां जोंफोरनि फिसाफ्रा जायोब्ला जोंनि फिसाफोरखौ सोर बादा होगोन सोर होबथागोन सोर बखिगोन सोर बुंगोन सोर सासन खालामगोन नङा होमबा दानो जुदि बिथांमोनखौ हमथाखानो हायाब्ला सासन खालामनो हायाब्ला अब्ला जोङो हगारना होनाया साबसिनसै बेफोरबायदिबालाय हा हगारना होनाया साबसिन नंगौ नङा राजाफ्रा कमेन्ट निस्सय फोरमायहरबानो जाबाय स' बिनि गेजेराव आं दिनै आइजो आफादखौ गेजेराव लाबोनायनि सायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंमोन निस्सय आंखौ बर' फिसा हिसाबै निमाहा होगोन होननानैसो आं गुरै खावलायहरनाय थाबाय 6 कम्युनिटीज है उनको शेड्यूल ट्राइब स्टेटस इसलिए नहीं मिल सकता है क्योंकि 1947 में जब आसाम का एक्सक्लूडेड और पार्शियली एक्सक्लूडेड एरियाज थे उन पे जो बर्दोलोई कमेटी का जो रिपोर्ट था उन उस टाइम पे कहा था कि आदिवासी जो लोग हैं आसाम में शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं दिया सकता है इसलिए 1950 में जब कॉन्स्टिट्यूशन शेड्यूल ट्राइब्स ऑर्डर आया ये 6 कम्युनिटीज थे नहीं और दूसरा ये है कि 1965 में जब लोकल कमेटी का रिपोर्ट आया था वहाँ पे भी स्पेसिफिकली मेंशन किया कि इनको शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं मिल सकता है और अभी तक असम सरकार का पोजीशन ये रहा कि ये लोग शेड्यूल कास्ट का अंदर अदर बैकवर्ड क्लासेस में हैं तो 1993 में जो असम का जो असम इंस्टीट्यूट फॉर रिसर्च फॉर शेड्यूल ट्राइब्स एंड शेड्यूल कास्ट है उन्होंने रिसर्च करने के बाद पाया है कि ये 6 कम्युनिटीज़ आधा बैकवर्ड कास्ट है तो कास्ट सिस्टम में आते हैं तो अगर कास्ट सिस्टम में आते हैं तो सेम इंस्टीट्यूट उनको दोबारा शेड्यूल ट्राइब बना नहीं सकते हैं तो इसलिए जो भी रिकमेंडेशन असम गवर्नमेंट ने दिया है वो कॉन्स्टिट्यूशनली और जो प्रोसेस है जिसमें शेड्यूल ट्राइब्स कम्युनिटी को आइडेंटिफाई किया जाता है वो बुनियादी दौर पे नहीं है तो इसलिए हमारा जो कंक्लूजन है जो प्रैक्टिस है जो लॉ है और पुराना कमेटी का जो फाइंडिंग्स है उस बेसिस पे इनको शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं दिया सकता है Happy New Year guys Happy New Year आना नै Sad New Year सो जाबाय आरोना गोबाङानो नोंथांमोना नुखादों माबायाव स्टेटासावहाय थ' गोबाङानो सोंहरगासिनो माबोरै दङ होननानै जों मोजाङैनो दङ आरोना बयबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायावहाय आं खोन्थानोसै माबोरै मा जादोंमोन जोङो 31 डिसेम्बर 2025 बेयावहाय आङो आंनि प्रग्राम दंमोन नालाय गसाइगाव बालिमारियावहाय बान्दो खर' जानाय गाथोन बे पिकनिक स्पटआवहाय प्रग्राम जादोंमोन प्रग्राम गाखांना फैनानै 2:30सोआवहाय जों रिटार्न जाबाय 2:30सोनिफ्राय रिटार्न जानानै फैनायाव रङियावहाय नै जोङो एक्सटेन्ड जाबाय आरोना फुगिथारमोन ना एक्सटेन्ड जानानै बिराद गाज्रियैनो जाबाय खिन्थु इसोरखौ आं फोथायो फुजियो बेखायनो जोङो गासैबो मोजाङैनो मोजां बासिबाय आरोना रावबो जेबो बिदि इन्जुरि जायासै
মথালগুড়ি না দেখতেছি সমাজ থেকে